खुलुमबाय बाहागो लानाय जोंनि मीडिया नोंथांमोनखौ जोङो गिबियावनो बरायना लाग्रोबाय। जों दिनै खौरांगिरि मेल लानायनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक लाइमोन गांखं लोगोसे आइजो गांखं जों जथायै सानबानि हाबाफारि जोलुर बादायलायनाय लोगोसे काबादि बादायलायनाय बे हाबाफारिखौ जोङो लानो थांगासिनो दङ। गाबोन गिबि खेब अपेनिं खेला। बे अपेनिं खेलायाव जोंहा गेलेगोन फुटबल हिसाबै लाइमुथि प्राइमारि इउपिपिएल लोगोसे रुनिकाटा प्राइमारि इउपिपिएलनि हेंथायै गेलेगोन आरो काबादिनि गिबि खेब अपेनिं मेट्सखौ गेलेगोन जोंहा लाइमुथि प्राइमारि कमिटि इउपिपिएल बिनि हेंथायै गेलेगोन जोंहा रुनिकाटा प्राइमारि कमिटि इउपिपिएलनि गेजेराव। देग्लाय नैबे जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक लाइमोन गांखं लोगोसे आइजो गांखं जों जथायै बे हाबाफारिखौ जोङो लानो थांगासिनो दङ। दा बेहाय जोंहा गिबि अपेनिं गाबोनहाय जोंहा जागोन। बे अपेनिंआव जोंहा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन जोंहा जोंनि 14 नं कन्स्टिटिउन्सिनि EM सार रन्जित बसुमतारिया बाहागो लाफैगोन। जर'खा आलासि हिसाबै जोंहा बाहागो लाफैगोन इराग्दाव ब्रह्म लोगो मावफुं आफादगिरि सेन्ट्रेल इउपिपिएलनि। दा बावहाय जोङो बेखौनो खावलायनो सानदों जोंनि ओनसोलाव थानाय साफ्रोमबो गेलेनायखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोनखौ जोङो नैबे जोंनि जानो गोनां फुटबल आरो काबादि गेलेनाय हाबाफारियाव जाहाथे लैहोर लैहोर बाहागो लाफैनानै जोंखौ मदद होफैयो बेखिनिखौ आं खावलायबाय। मा जायगायाव जागोन? जोंहा बियो जोंनि नैबे खेलाया जागोन जोंहा जोंनि नैबे सान्थिफुर गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव जानो थांगासिनो दङ। दा बेहाय बेखौनो खावलायदों जोंनि ओनसोलाव थानाय गासैबो सानसुमै मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ नैबे जोंनि जानो गोनां जे फुटबल ट्रफि बेवहाय लैहोर लैहोर बाहागो लाफैनानै जोंखौ मदद आरो हेफाजाब होफैगोन होननानै आङो मिजिंथिबाय। बे खेलाया ओरैनो लोगोआरि गेलेनाय जागोन ना बान्था थान्थाबो? बे खेलाखौ जोङो होनो थांनाया जाहैबाय फ्रेन्डलि मेट्सबाबो जोङो बान्था होनाय जागोन। जोङो देरहानायनि थाखाय जोङो 20,000 फुटबलाव आरो जेननायनि थाखायबो जोङो 15,000 लोगोसे ट्रफि हरफागोन आरो काबादियावबो सेम जों बे प्राइजखौनो होनाय जागोन। बेवहाय जोङो खेलाखौ होगोन गासै फुटबलाव 11टा टीम आरो काबादियावबो जोंहा 11टा टीम जागोन। फाइनाला जोंहा जाहैगोन 15 आगस्टआव जोङो जोबथा फाइनालखौ जोङो होनो लादों। हाबाफारि हिसाबै आफादनि फिरफिला बिरहोगोन जोङो लाइमोन गांखं आफाद लोगोसे आइजो गांखं आफादनि। बेजों लोगोसे जोङो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बे हाबाफारिबो दङ। बे हाबाफारि जोबनाय लोगो लोगो जोंहा खेलाया जागोन 2 बाजिनिफ्राय। जोङो अपेनिं खेलाखौ जोङो मोनसेल' होनाय जागोन। नेक्स्ट दिननिफ्राय जोङो मोननै खेलाखौ होनाय जागोन आरो बे हिसाबै जोङो रायजो राजाखौ जाहाथे लैहोर लैहोर फैनानै जाहाथे बाहागो लाफैयो आरो खेलाखौ नायनो थाखाय बयबो मदद होफैयो। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।